BTR गोरोबथानि MoS खौ सावनो नागिरनायखौ लाना सनितपुरनि रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां दुखु मोनदों। नंगौ, सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरनि गोसोआव दुखु मोननायजों ब्लाव ब्लाव अर जोंखांदों। अमरसिं ब्रह्मनि सायाव मा बुंदों नोंथांमोननो फोरमायगोन बड'लेण्ड बुब्लिया। अमरसिं ब्रह्मआ BTR गोरोबथाखौ जानला मोनला बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। अमरसिं ब्रह्मआ BTR नि MoS खौ सावनो नागिरनायखौ लानानै सनितपुरनि गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोनखांनायखौ फोरमायदों। अमरसिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब, नोंथांमोना बोराय बैसो जाबाय, नोंथांमोना जिरायनो सम जाबाय, जिरायनानै थादो। अमरसिं ब्रह्म आरो दावराव देख्रेबमोनखौ जिरायनानै थानो थाखाय सनितपुरनि माखासे रायजोफोरा बुंहरदों। बे बाथ्राखौ गोख्रों बाथ्राजों थांखिनानै बुंदों। सारिदुवार सनितपुरनि बायदि बायदि ओनसोलनिफ्राय सोंखारि हरदों। दावराव देख्रेब आरो अमरसिं ब्रह्मखौ जिरायनानै थानो थाखाय सोंखारि हरदों। जेरैबायदि BTR गोरोबथाखौ सावरायनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बेबायदिनो खौरां मेल लानानै अमरसिं ब्रह्म बिथाङा निमाहा बिनांगौनि दाबि दैखांदों। नंगौ, सारिदुवार आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा अमरसिं ब्रह्मखौ निमाहा बिनो थिनदों। MoS खौ सावनायनि बाथ्राखौ लानानै सारिदुवार आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा निमाहा बिनो थाखाय अमरसिंखौ खावलायहरदों। अमरसिं ब्रह्मनि सायाव जावरिखांदों सनितपुरनि गोबां सुबुंफ्रा। नंगौ, अमरसिं ब्रह्मनि सायाव जावरिखांदों सनितपुरनि आरो सारिदुवार बिश्वनाथनि गोबां सुबुंफ्रा। निमाहा बिनांगोन नामा अमरसिं ब्रह्म बिथाङा BTR गोरोबथानि MoS खौ सावनो नागिरनायखौ लानानै? निमाहा बिनांगोन नामा अमरसिं बिथाङा MoS खौ सावनो नागिरनायखौ लानानै? अमरसिं ब्रह्मखौ सनितपुर जिल्लानिफ्राय FIR होनायनिबो बाथ्रा बुंदों। अमरसिं ब्रह्मखौ FIR होनायनिबो बाथ्रा बुंदों सनितपुरनि रायजो राजा गोबां दुखु मोननायफोरा। BSC आरो BTC मोननै गोरोबथायावबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' ओनसोलफोरा BTC आव सोसनजायाखै। नंगौ, BSC BTC मोननै गोरोबथायावबो सोसनजायाखैमोन सनितपुर बिश्वनाथ ओनसोला। नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय BTR गोरोबथानि गेजेरजोंसो सनितपुर बिश्वनाथ गहपुर ओनसोला हाबनो थांगासिनो दं। बेखौ लानानै सनितपुर बिश्वनाथनि गोबां रायजो राजाफ्रा सोंखारिदों बारग' BO अमरसिं ब्रह्मनि सायाव। बारग' BO अमरसिं ब्रह्मनि सायाव सनितपुर जिल्लानि गोबां सुबुंफोरा दुखु मोननाय, बिखा खामनाय खोथाखौ फोरमायहरदों। बारग' BO अमरसिं ब्रह्म बिथाङा BTR गोरोबथानि MoS खौ लोगो नांनानै सावनायनि बाथ्राखौ लानानै सनितपुर, सारिदुवार, गहपुर बायदि बायदि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, अमरसिं ब्रह्म आरो दावराव देख्रेबनि सायाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों। सारिदुवार, सनितपुर बायदि बायदि ओनसोलनि रायजो राजाफोरनि दुखु मोननानै सोंखारिनायखौ नोंथांमोना नायलांदो। आसलते आंहा मोनसे सन्देह जादों, अमरसिंआ जे गाव बर' नंगौना नङा, जे बिथाङा BTR एकर्डखौ सावनो ओंखारलायनाय। आंथ' मोनसे माने सनितपुर बासि हिसाबै जे बिथाङा माने बर' नंगौना नङा आंहा बिनि सायाव सन्देह दं। मानो होनना बुङोब्ला जों BTR एकर्डखौ जों माने हमनानै ला दिनैहाय मोनथाम NDFB मोनथाम फेक्सन आरो ओजोंहाय फरायसा आफाद आरो लोगोसे लोगो नांनानै बे BTR एकर्डखौ लाना फैनाय जादों। मानो होनना बुङोब्ला बे BTR एकर्डआ जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे एकर्ड। मानो होनना बुङोब्ला दिनै बर'फ्रा गोबां माने जोहोलावजोफ्रा बर'लेण्ड नागिर गोबां माने जिउ बावनो गोनां जाबाय। बे जिउ बावनो गोनांनि थाखाय दिनैहाय बर'लेण्ड सोमावसारारि जों BTR एकर्डखौ मोननो हादों। जे बे BTR एकर्ड मोननायनिफ्राय जों माने सनितपुरबासि बा गहपुर हालामनि रायजो राजाफोरा दिनैहाय सिमा बारनाय हाबाफारियावहाय आवगायनो हादों बा मोननो हादों। बेखौ लानानै जों सनितपुरबासि जानानै एसे गोजोननाय दङमोन। नाथाय बिथां अमरसिं ब्रह्मनि बेबायदि माने प्रेस मिटआव ओंखारनानै खोथा बुंनायखौ लानानै जों जोबोद दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला बिथां अमरसिं ब्रह्मआ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ। मानो होनना बुङोब्ला
बे BTR एकर्डआ मोनसे जातिनि एकर्ड हिसाबै दिनैहाय बिथाङा जातिनि सेन्टिमेन्ट गैया नामा जातिमेन्ट सेन्टिमेन्ट थानाय मानसिफ्रा बेफोरबायदि बाथ्रामोन नाथाय बिथांमोना खुनु जातिनि सेन्टिमेन्ट गैया गावनि राजनितिकनि लाबालाबनि थाखाय दिनैहाय बेफोरबायदि बाथ्राखौ माने जानला मानला बानसावलाबायदो बुंलाबायदो बिसोरो माने हमनानै ला सिमा फाग्लाफोरबायदि माने गिदिंलाबायदो बेफोरबायदि सिस्टेमसो जादों माने बिसोरनि बाथ्राफ्रा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ मानो होनना बुङोब्ला जोंनि बे BTR एकर्डआ जाबाय गोजोन गोरोबथा एकर्ड बे BTR एकर्डजोंनो जोंनि बर'नि समस्याफ्रा सुस्रांनो थांगासिनो दं बेनिखायनो बिथां अमरसिं ब्रह्मखौ आं थोंजोङैनो माने सनितपुरबासिनि जानानै आं बिथांखौ बेफोरबायदि जानला मानला बाथ्रा बानसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आं बिनिफ्राय बिथांखौ आं फोरमायहरनाय जाबाय गेजेरजों अमरसिं ब्रह्म बिथांखौ आं बे मोनसेल' बाथ्राखौ बुंनो सानो बिथाङा दिनै दाख्लै बावैसो प्रेसमिट लानानै बिथाङा बुंदों दि बिथांनि बायदि साब्रै साबासो थानायमोनब्ला बिथाङा नैबे BTR एकर्डनि लेखाखौ बिथाङा सावगोन होनना बुंदों बिथाङा थारैनो BTR एकर्डनि सागानगिरि नामा बिथाङाथ' बे BTR एकर्ड खालामनायाव बिथांनि जेबो बिहोमा गैया नाथाय बिथाङा माखौ साननानै दिनै BTR एकर्डनि 3.1 दफानि जिथु गामि सुसननाय बे सुसननाय 41 गामि हाबनाय लोगो लोगो बिथांनि माइन्डआव एबा ब्रेनाव मानि टेनसन नांदों बिथांखौ सोरबा थिनदों नामा गुबुन राजनितिक दोलोआ बिथांखौ थिनदों नामा बिथाङा दिनै एसेबो मोजां मोनाखै नामा बिथाङाथ' BTR एकर्डनि सागानगिरिबो नङा बिथाङाथ' BTR एकर्डनि जेबो बिहोमा गैया बिथांमोना दिनै बुरायबाय बिथांमोना बेफोरबायदि जानला मानला खोथा बुंनायनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ दिनै जों BTR एकर्डनि 3.1 दफानि गेजेरजों जोंनि गामिया हाबनायनि थाखाय जों बेसेबांबा खुसि रंजा खुसि दिनै सनितपुरबासि रायजो हिसाबै ढेकियाजुलि बासि रायजो हिसाबै नाथाय अमरसिं ब्रह्मआ दाखालिबावै ओरैबायदि मोनसे प्रेसमिट होनानै गाव बुंदों बिनो लायनो BTR एकर्डनि थाखाय जोंनि बर' हारिया सानसे समाव जोबस्रांलांगोन बिथाङा बोरै मिथिखो बिथाङा मा बुङो इसोर नामा बिथाङाथ' इसोर नङा बिथाङा सासे मानसिसो बिथाङा बुरायबाय अमरसिं ब्रह्म नोंथाङा जिरायदो नोंथाङा बोरायबाय आरो सासे दंबावो जोंहा दावराय देख्रेब आदैमोन नोंथांमोनाबो एसे जिरायदो बर' हारिनि खामानि मावग्रा गोबां टेलेन्टेड गुनि गियानि मानसिफोर दं नाथाय नोंथांमोना सब समय प्रेसमिट आरो मिडियाजों नोंथांमोना बर' हारिनि बेरेखा खोथाफोरखौ बुंबाय थायो नोंथांमोना जुदि गले गले बेबायदि बुंबाय थायोब्ला नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि मा बुङो जोलैनि हांगार हिसाबैसो जों बुंनो नागिरगोन जोंनि सनितपुरबासि हिसाबै मानो होनोब्ला जोंनि BTR एकर्डनि गेजेरजों नैबे दाखालि बावैसो पार्लियामेन्टआव पास जानाय 41 गामिया हाबनाय लोगो लोगो थालांनाय गामिखिनियाबो नेक्स्ट पर्यायाव हाबगोनखौ साननानै जों बेसेबांबा खुसि नाथाय अमरसिं ब्रह्म दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना जेरैबायदि प्रेसमिटआव माने बिलाइखौ ओरै लायै बै कागजखौ लायै आं बायदि साब्रै साब्ला नैबे BTR एकर्डनि लेखाखौ आं सावजोबगौमोन होनना बुंनायखौ जों बिराद गाज्रियै बिथांखौ जों सोंखारियो बिथाङा थारैनो बेबायदि बुंनाय रावखौ जुदि प्रेसमिट लानानै बिथाङा जुदि बुखारना लायाब्ला एबा थिखांना लायाब्ला जों बिथांखौ सनितपुरनिफ्राय एबा सनितपुर हालामनि रायजोआरि हिसाबै बिथांखौ जोलैनि हांगार हिसाबै जों बिखौ गनायनो बाध्य जागोन आं दिनै आयंमोनखौ बेबायदि बुंनो गोसो गैयामोन नाथाय बिथांमोना बोरायबाय बिथांमोना मानो बेबायदि एसेबां बोराय देहाखौ लानानै बै BTRनि सागानगिरिबो नङा जेबो बिहोमाबो गैया बिथांमोनहा ओरैनो जानला मानला गावखौनो मोनसे डेभेलप हिसाबै गावखौनो प्रेसमिट होयो माबा ससियेल मिडियायाव ओंखारबाय थायो बिदिखौ आं बिराद दुखु मोनदों बेनिखायनो एबारनिफ्राय बिथांमोना बेबायदि बेले बेजे खोथाफोरखौ बुंनो नाङा आरो जि बुंदों बिथाङा जेरै BTR एकर्डखौ दिनै एसेबां गुनि गियानि दिनै मोनबा दिनै NDFB फेक्सन मोनथाम UBPO आबसु बिथांमोना ज' जानानै बर' हारिनि थैस' थांस'नि मोजां थासारिखौ लानानैसो बे एकर्डखौ खालामनाय जादों नाथाय हारिनि मोनसे गोनांथार एकर्डखौ बिथांमोना मा खालामदों सासे सानै मानसिया लोगो नांनानै बिथांमोना एकर्डनि लेखाखौनो सावनो नागिरदों नाथाय बिथांमोननि बायदि हाजार रोजा बर' मानसि दं जोंसो मिथिगौ नाथाय बिथांमोना मा मिथिगौ बिथांमोनहा गोबां रां रुफा जाबाय बिथांमोना हयथ' गुबुन पलिटिकेल पार्टिनिफ्राय माखासे फैसा मोनदों खोमा बिनिखायनो बै BTR एकर्डनि माखासे दफाफ्रा मावफुं जानायखौ लुबैयाखै बिनिखायनो बिथांमोना सानै साथाम लोगो नांनानै प्रेसमिट होनानै लेखाखौ सावनो नागिरदों
बिनिखायनो आं बुंदों जोंनि सनितपुरबासि हिसाबै बिथाङा बै बुंनाय रावनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा निमाहा बिनांगौ आरो बा जोंनि BTR सागानगिरि बिथांमोना बिथांनो FIR होनांगौ आं बे बाथ्राखौ दिनै बुंबाय। नोंथांमोननिसिम गोनां बाथ्रा मानगोनां बिथांमोना बुंलांखांबाय। आं बेखौनो बुंनो सानदोंदि अमरसिं ब्रह्म नोंथांनिसिम नोंथाङा मा सानखो नोंथाङा बर' हारिनि थै दंना गैया नोंथांनि मोदोमाव देहायाव दिनै नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो बहानि बोलो मोनखो दिनै जोंनि सनितपुरनि जिखिनि जानो गोनां BTR सक्ति बे जानो गोनांथारसै नाथाय नोंथांमोना मानि थाखाय हेंथा होदों नोंथाङा बर'नि जुदि थै दङमोनब्ला बे बाथ्राखौ बुंनो नाङामोन नाथाय आं दिनै नोंथांखौ सोमोन्दो लानानै बुंनो सानदों अमर ब्रह्म नोंथाङाथ' बैसो जाबाय दिनै बिफा महरै आं नोंनि फिसा जानानै बे बाथ्राखौ बुंनो सानदों आदै नोंथाङा दा जिरायनो सम जाबाय नोंथाङा बेफोरबायदि बे माबा मोनसे मोननो गोनां बाथ्राखौ बुंनो थाखाय नोंथाङा आंनि साननाय मथेबा नोंथाङा दा गोहो गैला दिनै नोंथांमोना बर'नि जुदि थै दङमोनबा बर'नि जुदि साननाय दङमोनबा बर'नि जुदि अननाय दङमोनबा जोंनि बे सनितपुरनि जिखिनि जालांनाय जाथायफोरखौ नोंथाङा साननो हानांगौमोन आदै दिनै जोंहा जोबोद दुखुनांथाव बे सनितपुर हालामाव मानो होनोबा बै BTR जानाय जिहेतु नोंथांमोननि जायगायाव BTR जालांबाय बै BTR जानाय समावबो जेब्ला जोङो BTR खौ नागिरनो थांनायाव नोंथांमोनाथ' हारसिंनो नागिराखै जोंनि सनितपुर गभर्नमेन्टनि गासै सुबुंखौ लानानैसो BTR खौ मोननाय जादों बेबायदि मोननायनि गेजेराव नोंथांमोना जोंखौ बावगारलांबाय नामा दिनै नोंथाङा बावगारदोंबाबो बावगारदो होननानै दासान बै जाथायफोरखौ गोसोखाङा दै जोंनि सनितपुरनि सुबुं माहारिफ्रा गासै सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' बै ट्रेन लामायाव थांनानै बेसेबां बड'लेण्ड नागिरनो थाखाय सोमावसारदोंमोन जाया लोङा सानसे ट्रेन लामायाव जिरायनानै सोरबा बेसे दुखु मोनदों बेफोरखौ एसे साननाय थानांगौमोन आदै आरो दावराय देख्रेब आमाइखौ आमाइ होननानै सोमोन्दो लाबाय नोंथांमोना बैसो जाबाय दा बे बैसोखौ लानानै बेफोरबायदि हेंथा हेंथिखौ लाबाय थानाया मोजां नङा आदैमोन आमाइमोन दिनै जों सरकारजों जोंनि आइजो माहारिफ्रा बेसेबां दुखु खस्थ'जों सहायनांदों आरो बेसेबां जोङो दुखुजों गोग्लैना थानांदों दिनै आंनि फंबाबौ बिथांमोना सरकारजों बेसेबां बुजानांदों बेसेबां जियाल जोबजानांदों बेफोरखौ नोंथाङा एसेबो साननाय गैया नामा आदै आमाइ नोंथांमोना एसे जिरायदों नोंथांमोना जिखिनि जोंनि फिथाइ थाइनो नायथायखौ नोंथांमोना जेन फेलें खालामनाङा जुदि फेलें खालामोबा नोंथांखौ जों सानना लागोन सासे गुबुन हारिजों लोब्बा थानाय आरो गुबुन हारिखौ नोंथांमोना खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम सनितपुरबासिनि जानानै आं बेखौनो बुंनो सानो दे मैया दाख्लैनि निउसाव माने नुनो मोन्दों अमरसिं ब्रह्म बिथाङा BTR एकर्डनि माने जिथु एकर्डनि लेखा बेखौ गावबादि साब्रैसो लोगो मोनोबा बे एकर्डखौ सावनानै गारनो हागोन होननानै बुंनाय बाथ्राखौ नुनानै जों निउसाव नुनानै जोबोद दुखु मोन्दों बेनिखायनो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों सनितपुरनि गामियारि ओनसोलनि मानसिफोरा ज' जानानै बे निउसनि बेरेखायै एबा हेंथायै जों बेखौ खावलायहरनो नागिरदों जाहाथे BTR एकर्डआ दिनै फैयै दिनै 47टा गामि सोसननायनि लिस्टआव फैबाय बिनि गेजेराव जोंहा सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ बेखिनि गामियाव 47टा गामिया हाबसननायनि लिस्ट ओंखारदों बेखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन नाथाय मैया दाख्लैनि जिथुनाखि अमरसिं ब्रह्मनि एकर्डनि जिथु माने बिलाइखौ सावनो नागिरनायाव जों आरो फिन गोसोआव दुखु मोनफिननाय मोन्दों जाहाथे इयुनाव औ नंगौ बाथ्रायाथ' जायखिजाया खामानियाव पलिटिकेल राजनितिकनि खामानिफोरा बुंनाय बायदि गासिबो जाजोबा एसे गोबावबो जायो बिनि गेजेराव लिरनाय बायदि गासिबो जाजोबाखै बेखौ जोंबो मिथियो दिनैसिम जाफुङाखै थेवब्लाबो
40टा गामियाव जोंनि मुं गैयै गामि लिस्टफोरा जोंनि डिस्ट्रिक्टआ हाबनायाव जोंहा एसे गोजोननाय फैदोंमोन मानोना जिखिनि हाबदों बेखिनिया जोंनि बर'फोरनि थाखाय दानिल' नङा इयुनाव लागै जारिमिनाव लिरजानानै थासिगोन जों रायजो मोनजाफुङाबो जानो हानाय सनितपुरनि गेजेराव बिटिआरनि एरियायाव थेवब्लाबो जोंनि बे जारिमिनाव जोंनाव गोगोमै बियो थांनानै थासिगोन सनानि हांखोजों लिरजासिगोन माने सानसे समाव सरकारनि आमोलाव माने बिटिआरनि एकर्डजों सनितपुरखौ 40टा गामि सोसननो हादों होननानै मोनसे रेकर्डआ जोंहा फैनानै थागोन हयथ' जों अधिकारखौ मोनाबो जानो हानाय जोंनि दिनहालागै होमबाबो जोंनि जारिमिनाव बियो लिरजाना थागोन बेखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों बे 40टानि गेजेर गामि गैया नाथाय उननि लिस्टआव फैगौ जानुवारिनि समाव जानुवारि दाननि भितराव लिस्टआ ओंखारगोन होनना बुंदों जों नेनानै दङ जाहाथे जोंनि लिस्टफोराबो लासैनो ओंखारगोन होननानै जों आसा खालामो आरो बिटिआरआव जिखिनि माने दैदेनगिरि बिथांमोन दं जोंहा बर' सार दं आरो जों गोबिन्द सारमोन दङ बिथांमोना जाहाथे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टखौ बिटिआरआव सोसननायखौ माने एसे मोजाङैनो नायबिजिरनानै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव जोंनि बे एरियायाव आपनार माबानिफ्राय गाब्रुनिफ्राय ओरैहाय जोंहा माबासिम सादुवारसिम माने नैबे भरलि दैमा बे सिमा बे भरलि दैमासिम जोंहा बर'फ्रानो बांसिन दङ बिनि गेजेराव माखासे हारसा गामि दङ एसे एनै होमब्लाबो बर'आनो बांसिन आरो बिनि गेजेराव माखासे खख्रि लाग्राबो दं एसे एनै आरो बेदर गोसोमफोरबो दङ आरो बे सानसे समाव बिटिआरआ माने आरोबाव जिबादि गोगोम जानानै दङ बेनिख्रुइ बांसिन गोगोम जागोन होननानै जों सानो बिटिआर एकर्डखौ सावनो नागिरनायनि बाथ्रायानो जादों बे बाथ्रायानो जाहैबाय अमरसिं ब्रह्म बिथाङा माने गावबादि साब्रैसो लिडार थायोमोनब्ला गाबोन समफोरनो बे एकर्डखौ सावनो हागोन होनना बुंदों नाथाय बे सावनायनि बेलायाव जों जोबोद दुखु मोनदों जाहाथे बिथाङा बुजिना मोनदों जानो हागौ हयथ' कई बोसोरसोनि उनावनो आरो बर' हारिया जोबस्रांनायनि लामानि बाथ्राखौ बुंदों बिथाङा बे बाथ्राखौ जोङो जोबस्राङा बेखौ जोंथ' बुंस'नो हालिया दा नाथाय जोंनि थाखाय सनितपुर डिस्ट्रिक्टआ जुदि बिटिआरआव हाबनानै बर' हारिनि गामि रायजोआ देरोबा जोंनि थाखाय मोजां बयनिबो थाखाय मोजां आरो बर' हारियाबो गोख्रोङै रायजो जानो हागोन अमर सिं बिथाङा मा साननानै दिनै एकर्डनि बेलेगखौ सावनो नागिरदों जों बेखौसो बुंस'नो हायाखै सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनि हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव